हाय लोगोफोर दिनै मागापुराव थांगोन जोङो तामिलनाडु मागापुर हाथायाव लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर दिनै मागापुर हाथायाव थांगोन जोङो तामिलनाडुनि मागापुर हाथायाव देखायनो नाजागोन आङो ब्लगखौ गारियाव थांनाय जायो ना थाबायना थांनाय जायो थांगासिनो बासाव थांगोन बासाव थांगासिनो लोगोफोर सानजौआ मोनथामजोंलै एसे orang kita enggak. Hah? Aku lebih sih ya. Finally जों सफैमारबाय हाथायखौ लोगोफोर नै नायलांदो एबार हाथाया माबायदि हाथाया गेदेर ना फिसा मागपुर हाथाया माबायदि फाइनालि सफैमारबाय थांगासिनो ससे थांबावबानो मोनसिगोन हाथाया लोगोफोर नायलांबाय था नै सफैमारबाय जों फाइनालि हाथाया नै बिनो हाथाया नै हाथाया बिनो लोगोफोर मागपुर हाथाया बिनो ini हाथाया लोगोफोर फाइनालि सफैमारबाय जों हाथायखौ बिनो हाथाया लोगोफोर मोजां नाय तामिलनाडुनि मागपुर हाथाया बिनो लोगोफोर सोर माबा बिनो हाथाया लोगोफोर गोदोरानो हाथाया ini hathaya ini hathaya ini gedrana hathaya zoom kamera ngasih zoom ini hathaya gedrana hathaya Gedrana hathaya लोगोफोर नायलांबाय था आं नुजालै बे जों लोगोफोर नै हाथाया गेदेरानो लोगोफोर देखायजोबगोन आङो नायलांबाय था लोगोफोर माथिं मा फानो माथिं दा दुन्दिया फानो माथिं मैगं फानो माथिं गस्ला लंपेन्ट फानो माथिं सेन्देल फानो नै लाइथिं सेन्देल फानो मैगं फानो नै एथ' हाब्रु गोजा लामाया थालिर फानो थालिर नै थालिर मैगंफ्रा Gedrana hathaya लोगोफोर मार्केट तामिलनाडुनि हाथाया गेदेरानो
खान्थाल फानो खान्थाल खान्थाल फानलायलाङो नै खान्थाल गिदिरानो हाथाया ओइ गस्ला लागोन होननायालाय अनेक फानो आसामाव जि फानो बेयावबो बिदिनो फानो लोगोफोर नायलांबाय था आसामाव जिखौ फानो बेखौनो फानो बेयावबो बेसेनो सबायालाय 30 थाखा लागोन लाला सबाय लानोसै लोगोफोर नायलांबाय था Bye bye, Tata.